दा बे 6 जनगोष्ठीखौ जे एसटि होनायनि लाहार फाहार खालामदों माने आसाम सरकारा दा बिनि सायाव रिएक्सन जादों आरो सिसिटु आन्दलन खालामदों आन्दलन खालामनायखौ आं मोजां मोनदों खालामनांगौ आन्दलना जानांगौ आरो खुनु प्रकारै बे 6 जनगोष्ठीखौ एसटि होनो नाङा 6 जनगोष्ठीया एसटि जायोब्ला जोंनि थाखानाय एसटिनि जायनाखि मोनथायफोर दं बे गोमाजोबगोन एभ्रिथिं जोंनि जायनाखि राइट्स दं बिसोर बेखौ दखल खालामनानै लागोन दा गथे बे 6 जनगोष्ठीया एसटि जानायखौ आं खुनु दिन सापर्ट खालामा आरो जाहोनो नाङा आरो लोगोसे सिसिटुआ जा आन्दलन खालामदों आरो बेखौ मोजाङै खालामनांगौ दा आं बिनि डिमट नङा एगेन्स्ट नङा खिन्थु बाथ्रा मा सिसिटुआनि जायनाखि दैदेनगिरिफोर बिसोर दुरबल जों नुदों गोरासो जानांगौ आङो दा दाखालिनि जायनाखि प्रेस मिट माने टिभि टक श' आं बेयाव नुदों बे जोंनि आदित्य खाख्लारिनि बाथ्रा बुंनाय बिसोर मोनसे कम्प्रमाइज जानो नागिरनाय कम्प्रमाइजिं टेन्डेन्सि बेबायदि माने 6 जनगोष्ठीखौ बोरैबा एकोमोडेट खालामनो हायो नामा ट्राइबेलफोरखौ जाहाथे माबा जायाजासे बिदि बाथ्रा मोनसे दुरबल मोनसे स्टेन्ड लानाय नुदों दा दुरबल जानो नाङा दा गोरा जानांगौ बिसोर माने एसटि जानो नाङा आरो बिसोर क्राइटेरिया गैया आरो क्राइटेरिया मिलिनि थाखाय बिसोर मोना आरो जों माने संबिधानाबो थोनला बिसोरखौ संबिधाननि 366 माने साबक्लज 25 आर्टिकेल बेयाव क्लियार बुंदों बिसोर आसामनि ट्राइब्स नङा बे 6 जनगोष्ठीया बे ट्राइब्स नङैखाय बिसोरो ट्राइबेल जानो हाया बे क्लियार खाथार आरो लोगोसे जायनाखि मोनबा क्राइटेरिया दंमोन बे मोनबा क्राइटेरिया फुलफिल जाया बे फुलफिल जायैनि थाखाय बिसोरो एसटि जानो हाया जेनेबा बे प्रिमिटिभ ट्रेड्स डिस्टिंक्टिभ कालचार ओमफ्राय साइनेस अफ कन्टेक्ट विथ आदार कमिउनिटिस एट लार्ज जिअग्राफिकेल आइसोलेसन बेकवार्डनेस बे मोनबाया फिसा गैया गथिखे जाथ्रा ओंखायनो जोङो बेखौनो जों माबानानै बे क्राइटेरियाफोरखौनो आरो कनस्टिटिउसन बाथ्राखौ लाबोनानै जों गोरा जानांगौ जोङो बिसोरनि एसटि जानो बिनायखौ जों खुनुदिन जोङो दुरबल माबाजों स्टेन्डजों जोङो माबा नाङा लाइ होनाय जायो बोहैथि दाननिनो अदेबानि नैबे नभेम्बरनि 25 खालाराव आसाम बिधानसभानि जथुम्मायाव बिनि थाखाय स्पेसियेलि बिल लाबोनो नागिरनाय जादों बा सावरायनो नागिरदों बे बेलायावहाय मा फोरमायगोन बेखौ साननो गोनां बे बोरै बिल लाबोनो जादों जिथु माने 6 जनगोष्ठीखौ एसटि खालामनायनि जायनाखि प्रप'जाल बे प्रप'जाला दिनै नङा बिराद फुराना आगोल समफ्रावबो गभर्नमेन्टफ्रा बिसोरनो माने एसटि जानांगौ होननानै प्रप'जाल हरदों केबिनेट डिसिसन लानानै हरदों दा एसेम्ब्लिनिफ्राय स्वयं स्पिकारानो बे समाव माने डिसिसन लानानै दिल्लीयाव माने हैदों